खुलुमबाय बेयो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं WPT आरो BC बिफाननि मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि हेंथायै UBPOआ खुद्रिनाय हाबाफारि लादों। BTC ओनसोलनि खौरांगिरिफोरनि थाखाय माखासे बिथांखि फोसावदों UPPLआ। BPFआ BKWSC खौल' होबथायाखै, BTR गोरोबथानि दफाफोर मावफुंनायखौबो होबथादों। AJYCPजों लोगोसे कृषक मुक्ति संग्राम समितियाबो थाफागोन आसुनि गोदान राजखान्थि दोलोआव। दिनै बाक्सायाव साथाम फलान हमदों। दानिया आबुं रादाब। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC नि सोलिफु जेंनाखौ सुस्रांनो हायियाव दिनै BTCनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लाफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOआ 1 घन्टानि सुबुं खुद्रिनाय हाबाफारि लादों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव UBPOनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म, मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि मुसुखा सावनायजों लोगोसे BPF मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद, चन्दन ब्रह्म मुर्दाबाद बायदि स्लगानजों होसिरखावदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय 31 आगस्ट 2020 मायथाइनि BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC खौ आसाम एसेम्ब्लियाव WPT आरो BC बिफाननि मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बिल पास खालामनानै होयैनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादआ BPFनि गागि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो केबिनेट मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे UBPOआ जोबोर दुखु मोननाय फोरमायथिदों। UPPLनि आफादगिरि प्रमद बरुवा मैया चिरां जिल्लानि काजलगावआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै BTC ओनसोलनि खौरांगिरिफोरनि थाखाय माखासे जर'खा बिथांखिफोरखौ फोसावदों। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ देरहानानै गोहोआव फैनो हायोब्ला खौरांगिरिफोरनि थाखाय फोसावनाय बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन होननानैबो प्रमद बरुवा खौरांगिरि मेलाव बुंदों। BTC ओनसोलनि खौरांगिरिफोरनि थाखाय UPPL दोलोआ फोसावनाय जर'खा बिथांखिफोरा जादों BTC ओनसोलनि खौरांगिरिफोरनो ग्रुप लाइफ इन्सुरेन्स खुलिनाय जागोन। बेनि थाखाय 1 कौटि बाजेट थि खालामनाय जागोन। बोसोरफ्रोमबो इन्सुरेन्स कम्पानिनो होनो गोनां प्रिमियामखौ सरकारानो होगोन। BTCआव जार्नेलिस्ट वेलफेयार बोर्ड खुलिनाय जागोन। बेनि थाखाय BTC सरकारा 10 कौटि बाजेट थिसनगोन। बोसोरफ्रोमबो सा 10 खौरांगिरिफोरनो मेडिया फिलसफि होनाय जागोन। बेनि थाखाय BTC सरकारनिफ्राय 50,000 रां होनाय जागोन। बोसोरफ्रोमबो सा 10 खौरांगिरिफोरनो गुबुन हादराव दावबायनो आरो सा 20 खौरांगिरिफोरनो हादरनां दावबायहैनायनि बिथांखि लानाय जागोन। BTC ओनसोलाव थानाय गंफ्रोमबो प्रेस क्लाबनि मावख'खौ गोदानै गाब होनायजों लोगोसे वाइफाइनि राहा खालामनाय जागोन। गंफ्रोमबो जिल्लायाव गंफा मेडिया कल'नि खालामनाय जागोन। BTC ओनसोलाव गंसे मिडिया इनस्टिट्यूट एन्ड रिसार्च सेन्टार खालामनो थाखाय नाजानाय जागोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ बड' कसारी अट'नमास काउन्सिल सुंदयै BKWSC खौल' होबथायाखै, BTR गोरोबथानि दफाफोर मावफुंनायखौबो होबथादों। बे अजदखौ होदों 14 नं चिरां दुवार बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारी एबा BR फेरेंगाया। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 8 नं दतमा बियाबाव UPPL दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै BR फेरेंगाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा BTCनि ओनसोलाव गोबांथार जाख्ल'नाय आरो गेना खान्थिजों लोहाबनानै दंमोन। बेनि थाखायनो BTC ओनसोलनि गासैबो हारि हारिसाफोरानो खौसेयै सोलायनायनि थाखाय थांखि लादों। बबेखानि बे खेबाव सोलायगोना रोखा जाबाय आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ खमैबो मोन 30 मासियाव देरहानो हागोन आरो BTCखौ दखल खालामनो हागोन होननानैबो फेरेंगाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। रायजोनि 16 सा गोनां सुबुंफोरखौ लानानै AJYCP आरो आसु गौथुमफोरा थांनाय 19 आगस्टआव आसामाव मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा दानांगौनि बेलायाव दानानै होनाय सुबुरुनारि कमिटिया थांनाय 2 सेप्तेम्बर खालि आसु आरो AJYCPनि आखायाव रिपर्टखौ गथायो। बे रिपर्टआव बुंनाय बादिब्ला AJPआ हादोरारि राजखान्थि हान्जानि आखायाव फानजाबाय आरो आसामाव मोनसे गोख्रों ओनसोलारि राजखान्थि हान्जा दानांगौनि बागै सुबुरुन होदों। बे दाजानो गोनां ओनसोलारि राजखान्थि हान्जानि गुबै मोन्थोरा आसाम फार्स्ट एलवेज एन्ड एभार जागोन। बे सुबुरुन होग्रा कमिटिया बुंबावदों दि थागिबि हारि, साहा बागाननि थागिबि हारि, ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै आरो माइनरिटि हारिफोरखौ लानानै बे ओनसोलारि हान्जाखौ दानाय जागोन। मख'नो गोनांदि मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सुबुरुन होग्रा कमिटिया रिपर्ट गथायनायनि बिथायाव आसु आरो AJYCPआ गोदान राजखान्थि हान्जा दानायनि सिगाङावनो मोनसे हांख्रियारि कमिटि दानो नागिरदों आरो बे कमिटियाव कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरिफोराबो थाफागोन।
दिनै बाक्सायाव साथाम सुरां सिखारि एबा फलानफोरखौ हमनो हादों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बाक्सा पुलिस, हाग्रा बिफान आरो एसएसबि जवानफोरनि मोनसे जथाय टीमा बाक्सा जिल्लानि हापासार ओनसोलाव दिनै अपारेशन खालामनानै साथाम फलानफोरखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय फलानफोरखौ लकेश्वर बसुमतारी, बिनोद बसुमतारी आरो मदन गयारी होननानै रैखाथि बिफाना सिनायथि होदों। बबेखानि दिनै हमजानाय साथाम फलानफोरजों लोगोसे थाइनै मैदेर हाथाइ, मैनि माखासे हाथाइ आरो गंफोर, सिखार खालामनायाव बाहायग्रा हाथियार आरो गोगो गुलिफोरखौबो बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो चिरां जिल्लानि उल्टापानि ओनसोलावबो सासे फलानखौ चिरां जिल्ला हाग्रा बिफाना हमनो हादों। चिरांनि DFO ब्रह्मानन्द पाटिलनि दैदेननायाव अपारेशनाव हमजानाय फलानखौ चिरां जिल्ला लावपानि आस्राबारिनि दाफ्ला एबा उत्तम नार्जारी होननानै सिनायथि होनाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 8 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारि खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानायजों लोगोसे सान्दुं एसे दुंनोबो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो बोथोरा एसे गुसु जानो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुं एसे दुंनोबो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायावबो बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। अदालगुरि जिल्ला। गाबोन अदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।